ओके साइलेन्ट नामा? लाइक आं बेस्थ' मानसि फैदों। आं बेस्थ' माथो खालामदों होनदों? दं माथो खालामदों? दङ नै ओंखाम जाखांनानै ओरैनो दं। मानो गल गल जाखोथाय बिराद सम दाबदों मानसिफ्रा बेयाव ओंखाम जाखांनानै माथो होनदों आदसा बिसिनायाव गाखोबाय आं। दा मा ओंख्रि बुंदों? माबा जोंहा ओंख्रिया बुंदों माबा जोंहा ओंख्रिया दानि गय जानाया गोलोमफ्रुजोबनानै गोगोम गोलोमनानै मानो माथो नुगासिनो आंलाय नै आदसा आं मानो सिनाया जेनेबा गल गलखौ जेनेब्ला आं मानो सिनाया आंनियाव ओमफ्राय कमेन्टखौ आं नुगासिनो आरोखि ना गलसो नोंना बुंदों ओंखायसो कमेन्टआ थाब ज' जायाखै नामा गासिनो आरोखि ना अब्लाबो नुदों आरोखि ना दासो थिग जाबाय आदसा हाय खम जाला नुनांसै ओमफ्राय दासो थिग जादों मा ओंख्रि बुन्दु आदसा खोनायाखैमोन आरोना लाफा दंमोन ओमफ्रायो बयलार एवनाय दङ आलुजों ओमफ्राय मैथा सिख्ला लेडिस फिंगार फ्राय दंमोन आरोना ओमफ्राय आङो दैसायाव ना हमनायखौ बाथोन सिफ्लेनो बावबाय आं बे माबानि बाक्सा मा होनोमोनलाय माथो सासेल' देखायो एखमबालाय दासो थिग जादों ए गोथाव बुरजाथार औ गोथावथार माबानि फन हरदोंमोन नालाय माजबातनिया फन हरदोंमोन हुग्राजुलि माजबातनिया फन हरदोंमोन नालाय दानि ओंखायनो बावलायलांबाय आरोना बिसोरजों रायज्लायनानैनो ओमफ्राय मा होनदों अन होनदों ए दे अन बिसोर फन हरदोंमोन नालाय आयु बेखौ आं होथेनांगौमोनलै र' होथेगोनलै नाथाय आङो होथेगोनल' नैबेखौ होथेनां आदसा अन आदसा दे जोंहा बुन्दुआ अन दं थेंकिउलै बुन्दु गोथावथार औ आसा मोजां नै जोंहा थफि आदा थेंकिउसै लाइक होदो थफि आदा मा खालामबाय दङ दिनै नुथाराखै आं नोंखौ थेंकिउसै मैया एलबि होनो थिनबाय आंखौ बेलासियाव गैया ओमफ्राय फैनो हायासै गावहा होखांनानै थफि आदा मा खालामबाय दङ आं नै गुदुंसो उन्दुबाय गुदुंनो थफि बुन्दुहाय होनदों बेदर एवदों आदसा सोर हाबावगोनलै थफि आदा नोंजों सोर हाबावगोन ओमफ्राय रिसार्ज सोबाय रिसार्ज गैया होननाया आंनो दहाय खोन्थालांदोंमोन ना नोङो रिसार्ज गैया होननानै फुङाव ना हेपि निउ इयार थफि बुंदों हेपि निउ इयार जोंहा हेपि निउ इयार आं लिरासै दे बैयाव जेबो मानोना गल जायो लिरबा सोआखै होनदों आदसा
माबोरैथो फैखो खम जाला फिसासै आरोखि होमबालाय मा बेदर टपिक बुंदो जानो दाखालि बाखि दों होननायखौ दिनै हख्लायसै आदसा अ दाखालि खासि होननाय आरोना औ दे होख्लायदो नोंजों हायालै टपिक आदा जानायाव देनजारलै नों मानसिया गावल' हारसिं नामाब्रा ओमफ्रायलाय टपिक आदा गावल' हारसिं नामा बियो दाखालि खासि दं होननायखौ दिनै होख्लायसै आदसा अ बुन्दु होनदों जोंहा बुन्दु मानो बिदि नाहरखो बुन्दुआ दा बुन्दु आं जै नायबा गल गल जायोलै बेस्थ' नामा नोंलाय नै मिनिदोंसो बुन्दुआ नै बुन्दु गल गलसो जागोन ना मागोनथाय नोंनि थाखायसो देखायबायलां बुन्दु नङाबा देखायामोन आं ना बुन्दु दोनखोमानांगौलै मानसिफ्रा नायो साबेसे दं आलासिया अ salah netan nali nama masih ya mancing masih bodoh takut oh bundur mini बेयावल' थाबाय दाखालिनि खासि टपिक आदा जारला बुन्दु बारा कमेन्ट लिरनो हाया अ बेनोथ' ओंखायनो नागिरबाय थादों आं बेखौनो जारला बुन्दु बारा कमेन्ट लिरनो हाया बेस्थ'ना ओंखायनो हाना मा खालामदों जेबो नङा जानला मोनला जोख्लायला हर आरो टाइम मोनबा जोख्लायहर माखौबा कमेन्ट लिरनो हायाबा जोख्लायला हर बिबार औ बेफोरखौनो हरलाय जानला मोनलाबानो जायो जोंहा बुन्दु जोख्लायहर गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो जोख्लायहर जेबो नङा प्रब्लेम रायब्लाबो सुब्लाबो जोख्लायलाबायना हर बे दौलायबावनो नामा दिनै जाफिनबाय दे जाफिनबाय आया गल जायोलै फुरा गल जादों माब्रैबा बुन्दु गल जाना होदों नैबे बुस्थुखौ लायबानो जायोलै टाइटेल लिरग्राखौ लायबानो बिराद जारला खोनाग्राया जिखुनु दासो मोनफिनबाय 26 थांलायलांबाय